खुलुमबाय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय थाबाय। आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों। जाय भिडिअआवहाय नोंथांमोना थांनाय समफोरावहाय जेरैबायदि जोंनि बर' हारिनि मोनसे गोदान आफाद ओंखारदोंमोन, जेरै NLFB बिथांमोना दायो दिनै गावबा गाव न'खरसिम फैफिनबाय बा दिनै मोनसे गोजोन बुब्लिखौ हास्थायनानै बिथांमोना फैफिनबाय। NLFB आफादा मानो दानो गोनां जादोंमोन, दिनै मानो खारखोनो गोनां जादोंमोन, जाय बिथां दैदेनगिरि बिथांमोना दिनै गुवारैनो फोसावखाबाय। सोरनिबा नासयनायाव, सोरनिबा इनाय खालामनायावसो बिथांमोना दिनै दुखु दाहा लानानै, आरो नंगौ जोंबो मिथिगौ बिथां NLFBनि दैदेनगिरिफोरा जेरैबायदि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया सैथो। दिनै बिथांमोनाबो इनाय अयनाय खालामजानानैसो बिथांमोनाबो गोसो बोरनानै दिनै फिनै हाग्रायाव थांफिननो गोनां जादों। आरो नंगौ सैथो, दिनै जोंनि NLFBनि बेलायावबो बिदिनो जागासिनो। बिथांमोनाबो NLFBमोन, दिनै बै समाव गोजोन बुब्लियाव मोनसे सुक्ति जानानै बिथांमोनाबो गावबा गाव न'खराव दंफैयोमोन। बे समावबो ओरैबायदि हेरेसमेन्ट होबाय, आमुगाव फै थुमुगाव फै। दिनै NLFBनि बेलायावबो बेनो गोबां जागासिनोमोन, लेंहरबाय थायो थांलाय फैलाय। जोंथ' सोरखारनिफ्राय अनसुंथाइबो गैया। दिनै जोंहा केस तारिख जायो, केस तारिखआव गावबा गाव फैसा गारनानै थाङो, आरो बिथांमोननियाव लेंहरनाय बायदियै, जाय टफि गानग्राफोर बिथांमोन लेंहरनाय बायदियै जोङो थांलाय फैलाय थाव खरस गारबाय थानो गोनां जायो। बबेबा थानायाव लेंहरो, जों थांलाय फैलाय खालामो गावबा गाव थाव सावगारनानै। जों मा मुलाम्फा मोनो? दिनै जोंहा जेबो गैया। दिनै बिदिनो गोबां इनाय नासयजानायनि गेजेरजोंसो बिथांमोनाबो दिनै थांनो गोनां जादोंमोन। आरो नोंथांमोननो आं भिडिअ क्लिपखौ होगोन। बिथां M बाथा सारा मा बुङामोन, आङो भिडिअखौ नोंथांमोननियाव बेयाव होखागोन, नङा होमबा? आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बाथ्रा, बिथांमोना बिख्लो गैला, ओरैनो मिसा मिसिसो बिथांमोना नंखाय बाखाय ओरैनो थांफ्लादोंमोन। NLFBनि सायावबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरो। बर' जाना मानो बिदि, बर'फ्रा मानो खौसे जानो रोङा? NLFBखौबो गाज्रि गाज्रि रायो। दिनै मोनसे सुक्ति जालांबाय। दिनै बिथांमोना मानि थाखाय फैफिनखो? जे बर' हालामाव नोंनि आंनि गथ', नोंनि आंनि बिदा फंबाया दा थैथोंसै, बर' हारिया जेन गोदोनि बायदि खस्थ' दा मोनबाय दाथोंसै, खस्थ' दा मोनबाय दाथाथोंसै, नङा होमबा? बिथांमोना बेफोरबायदि साननानै फैदों। बिथांमोना दिनै मोनसे मोजां बुब्लिखौ हास्थायनानैसो दिनै फैफिनदों। बिथांमोनखौ गिनानै फैबाय, बिथांमोनखौ ओरैनो मुं लानोल' माबा लानोल' थांदों। बिथांमोना बिख्लो गैया, थैनो गिनानै फैबाय। बर'फोरनि गेजेराव मानो इसेबां नासयनानै बर'जों बर' मानो बिदि कमेन्ट लिरो नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट होनायफोरखौ नागार। आं जायफोरा कमेन्ट लिरदोंमोन बिथांमोननि आं मुंखौबो खारिनो सानाखै। नोंथांमोना माने बिर जोहोलावफोरनि सायाव बेफोरबायदि लिरनायखौ नागार। दिनै NLFBनि सायावबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि लिरबाय थायो। आरो दिनै NLFBया बिथांमोना दिनै हाग्रानिफ्राय गोजोन बुब्लिखौ, गोजोन बर' रायजोनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि, सोरखारजों फोथायजानाय नोंनि आंनि गथ'आ दिनै नंखाय बाखायाव बोखांनानै गावथारजानोबो हागौ, बुथारजानोबो हागौ, जाहाथे बै समा दा फैथोंसै, गोजोन समा फैथोंसै होननानै बिथांमोना दिनै ओंखारबोबाय, नङा होमबा? गोजोन मोनसे समखौ हास्थायनानै बिथांमोनाबो ओंखारबोदों। बेखौ नोंथांमोना बेबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनो गोनांथि गैया। बिखा दोङोब्ला नोंथांमोना बिखाफोर दानना, गुबुनखौ मानो एसेबां नासयो नोंथांमोना? जाय कमेन्ट लिरग्रा नोंसोरो हारिनि मोजोमसेबो मावग्रा मानसियानो नङा जानांगौ, हारिनि सानग्रायानो नङा नोंसोरो, माने गावबा गावनि पार्सनेल मेटार सानग्रासो नोंसोरो, जायफोरानोखि बेबायदि गाज्रि गाज्रि NLFBनि सायाव। दिनै NLFBया दिनै गोदानै दाजानाय आफाद, बिथांमोना दिनै बर'नि गोजोन मोनसे बुब्लिखौ, गोजोन हारिनि गेजेराव मोनसे थासारिखौ लुबैना बिथांमोना फैफिनदों। बिथांमोना सारेन्डार जायाखै, आखाइ दिखोआखै। बिथांमोना सावरायलायनायनि गेजेरजोंसो दिनै बिथांमोना 6 फेयाराव फैदों। बिथांमोना माने जेब्लासिम NLFBनि दैदेनगिरि रन्जन दैमारिया गवा, जेब्लासिम BTRनि माखासे दफाफोर जा सुक्तियाव फैनाय
बेफोरो जेब्लासिम मावफुंजाया अब्लासिम बिथांमोना 6 फायाराव थागोन होननानै बुंदों आरो बिथांमोना अब्लासो माने NLFB खौ डिसबेन्ड खालामगोन होननानै बिथांमोना बुंदों आरो सैथो बिथांमोननि जि थांखि लानानै फैनाय मोजां जादों इनायैनो आरो बाख्नायथाव जोंनि बर' हारिनि गेजेराव আমি সারেন্ডার করা নাই তো শান্তি আলোচনার কারণে আইছি এইবিলাক মানে রিপোর্টারবিলাক আমাক সারেন্ডার করলে কিছু হলে না জঙ্গলত কাউকে ভয় করা নাই আমাক যেনেকা ব্যবহার করেছে কুকুরের নিচিনা আগরতলা IGP BTC আর কোকরাঝারের SP রাকেশ রোশন আমাক যেনেকা কুকুরের নিচিনা ব্যবহার করেছে मोजां दे बयखौबो वेलकाम सार वेलकाम सार NLFB आफादा जि 6 फायाराव फैनानै गसंथानो नागिरदों जों बर' हारिनि थाखाय गोबां मोजां जेब्लासिम जोंनि बिटिआर सुक्तिनि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामा अब्लासिम बिथांमोना NLFB आफादखौ बिथांमोना डिसबेन्ड खालामा अबे बर'नि साबजाथाव अबेया बर'नि साबजाथाव नङा आरो दिनै अबे दफाखौ थाब थाब मावफुंनांगौ दिनै जोंनि थाखाय साबजाथाव जायाखैमोन दिनै बिथांमोना दिनै 6 फायाराव थानानै जेब्लासिम मावफुङा बिथांमोना 6 फायाराव थागोन आरो मोजां जादों दिनै जोंनि बर' हारिनिनो बे गोजोनथाव मोनसे रादाब नङाब्ला मावफुंगोन ना मावफुङा आरो जायफोर दिनै बिटिआर सुक्तियाव सुक्तिकारि हिसाबै दिनै दैदेनगिरि जाना दङमोन बिथांमोनानो दिनै हारिनि सानलाबा गावबा गाव पार्सनेल मेटार गावबा गाव गाद्दि मोनजोब्बाय बै उन्दै उनला बै केडारफोरखौलाय माहाथो गोसोआव लाबावनो नङा होमबा आरो जायफोरा दिनै दैदेनगिरि लिडारमोन दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बिथांमोना जायफोरा मा होनो बिटिआरखौ दैदेनगिरि जाजोब्बाय बिथांमोननि सार्थआबो बिथांमोननि साननायाबो मोनसेल'मोन जे बर'लेण्ड आरो बर' हारिनि मोनसे आलादा रायजो दानाय दिनै बिथांमोननि साननाय हनाया सोलायबाय नामा बिथांमोना उल्थासो बुंजोबो अपोजिट उल्थासो बुंजोबो बिथांमोना दिनै जोङो निउसावनो होन मिडियायावनो होन मालाबाबो बर' हारिनि प्लास पइन्टनि बुङा गावबा गावनि गाद्दिखौसो गोमाजानो गियो नामाथाय आं बुंनो सानो जे XNDBफोर बा दिनै NLFB गोदानै आफाद दाजानाय बिथांमोना दिनै बर'नि गोजोनखौ हास्थायनानै बिथांमोना जेरैबायदि फैबाय बिथांमोनखौ जोङो हेफाजाब मददसो होनांगौ सापर्टसो होनांगौ बिथांमोना जे मोनसे मोजां बर'नि गोजोन थासारिखौ हास्थायनानै बिथांमोना फैदों जोङो मानसो बावनांगौ मान अब्ला नोंथांमोना दिनै मानो खौसे जाया मानो गाज्रि कमेन्ट लिरो बर' जानानै बर'खौनो लासिंसिं खालामनोसो गाज्रि कमेन्ट लिरो नोंथांमोना ना गोसोआव ला नोंथांमोननि गथ' गथाय इयुन जोलैयाव मा जालांगोन जायफोरानोखि बे कमेन्टखौ लिरदों आङो बुंदों नोंथांमोननि मुंखौ आं खारिनो थाङाखै दुखु मोनो जों XNDBफोरखौबो गोबां सोंखारियोमोन दिनै जि NLFB गोदान आफाद दाजानाय बेयावबो जोंनिनो दैदेनगिरिफोरा दङ गोबां खस्थ' लाबोनाय दिनै मानि दाहाजों मानि दुखुजों मानि बिखायाव दाहा लानानै बिथांमोना बेसेखिनि खामानिखौ मावनो गोनां जादों नोंथांमोना गुवारै मोनथिगौ नामा दिनै बिटिआर सुक्तिनो बर'फ्रा थगायजानाय राजखान्थिजोंनो दिनै मन' जाबाय आं बारा बुंनो थांलिया आंनि जा भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो नोंथांमोना दाबाव आंनि दिनैनि बे सुंद' भिडिअआ बेसेनोसै आरो फिन खेबसेबाव आंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोननिसिम आंनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरफिननाय थाबाय गोजोन्थों।